बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड रादाबा मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। दिनैनिफ्राय जागायबाय आसाम सरकारनि 12 साननि हाबाफारिया। दिनैनिफ्राय जागायबाय आसाम सरकारनि 12 साननि हाबाफारिया। नंगौ, आसाम सरकारा 12 साननि हाबाफारि मावफुंनो लानाया दिनैनिफ्राय जागायबाय। आरो दिनै सेथि साननि हाबाफारि बायदियै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि लाख लाख फरायसाफोरनि थाखाय फोसावगोन गोजोनथाव रादाब। आरो दिनै सेथि साननि हाबाफारिनि बायदियै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोनि लाख लाख फरायसाफोरनि थाखाय फोसावबाय गोजोनथाव रादाब। नंगौ, रायजोनि लाख लाख फरायसाफोरनो सेथि साननि हाबाफारियाव बान्था गथायनो थांखि लादों गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फरायसाफोरनो स्कुटि, साइकेल आरो आनन्दराम बरुवा बान्था 2024 खौ गथायगोन रायजो सरकारा। नंगौ, जाय फरायसाफोरा 12 थाखो उथ्रिसारनानै डक्टर बानिकान्त काकति बान्था मावग्रिनो हादों बै फरायसाफोरनो स्कुटि राननानै होगोन। आरो HSLC आनजादाव जाय फरायसाफोरा 75 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादोंमोन बै फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा बान्थानि गेजेरजों 12,500 रां बान्था महरै होनाय जागोन। थाखो 9 आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननानै होनाय जागोन। नंगौ, रायजोनि 3,23,640 9 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनो बेसेन नाङै साइकेल राननानै होगोन आसाम सरकारा। नंगौ, आसाम सरकारा 12 साननि हाबाफारि मावफुंनो लानाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड रादाबा मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। दिनैनिफ्राय जागायबाय आसाम सरकारनि 12 साननि हाबाफारिया। दिनैनिफ्राय जागायबाय आसाम सरकारनि 12 साननि हाबाफारिया। नंगौ, आसाम सरकारा 12 साननि हाबाफारि मावफुंनो लानाया दिनैनिफ्राय जागायबाय। आरो दिनै सेथि साननि हाबाफारि बायदियै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि लाख लाख फरायसाफोरनि थाखाय फोसावगोन गोजोनथाव रादाब। आरो दिनै सेथि साननि हाबाफारिनि बायदियै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोनि लाख लाख फरायसाफोरनि थाखाय फोसावबाय गोजोनथाव रादाब। नंगौ, रायजोनि लाख लाख फरायसाफोरनो सेथि साननि हाबाफारियाव बान्था गथायनो थांखि लादों गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फरायसाफोरनो स्कुटि, साइकेल आरो आनन्दराम बरुवा बान्था 2024 खौ गथायगोन रायजो सरकारा। नंगौ, जाय फरायसाफोरा 12 थाखो उथ्रिसारनानै डक्टर बानिकान्त काकति बान्था मावग्रिनो हादों बै फरायसाफोरनो स्कुटि राननानै होगोन। आरो HSLC आनजादाव जाय फरायसाफोरा 75 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादोंमोन बै फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा बान्थानि गेजेरजों 12,500 रां बान्था महरै होनाय जागोन। थाखो 9 आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननानै होनाय जागोन। नंगौ, रायजोनि 3,23,640 9 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनो बेसेन नाङै साइकेल राननानै होगोन आसाम सरकारा। नंगौ, आसाम सरकारा 12 साननि हाबाफारि मावफुंनो लानाया दिनैनिफ्राय जागायबाय।